बे समाव दङ आं 36 नं हरिसिंगा कन्स्टिट्युएन्सिनि UPPL नि बिजाथि श्री सनजय सरगियारि बिथां लोगोसे आगोलनि NDFB हान्जानि गाहाय नेतारि S.Sanzarang होननानै मिथिगौ बिथांखौ सार नोंथांखौ जोंनि प्राइम 24 हेडलाइन्स चेनेलाव बरायनाय थाबाय गोजोन्थों प्राइम 24 हेडलाइन्सनि जि रिपर्टार नोंथांमोननिसिम आङो गोरबोनिफ्राय अननाय बावबाय आरो आंनि मुङा सनजय सरगियारि आंनि जि थावनि बे थावनिया जादों उदालगुरि जिल्लानिनो उदालगुरि टाउन वार्ड नं 2 दुर्गापुर गामिनि आङो NDFB प्रोग्रेसिभनि गाहाय नेहाथारिमोन आरो आंखौ प्राय सुबुङानो गभर्नमेन्टनि बिउरोक्रेट्स बिथांमोनानो एबा प्रेस मिडियानि जोंनि माने लोगोफोर बिथांमोना आंखौ S.Sanzarang मुङै बांसिन आंखौ मिथियो दायो आङो राजखान्थियाव जिहेतु ओंखारनायखाय आरो जि मोनसे मेन स्ट्रीमाव फैनायखाय आङो S.Sanzarang जि नाम बेखौ दोनथ'नानै दिनै आंनि जि अरिजिनेल मुं आरो बे अरिजिनेल मुङा सनजय सरगियारि सार नोंथाङा मालानिफ्राय राजखान्थियाव आगान होजेननाय एक्चुअली आङो गोबाव सम हाथियार हमग्रा मोनसे दोलोआवनो लोब्बा जानानै दंमोन बेबायदिनो आङो गोबाव सम ओनसोलनि जि राजखान्थि जि जेंना बर'फोरनि जि राजखान्थि जेंना बेजों लोगोसे हा हुनि जि माने जेंना बेफोरखौनो नोजोर होनानै आङो मोनसे अस्त्र संग्रामाव आङो बहुत बोसोर आंनि जिउखौ आङो दान होदों बेनिफ्राय जोङो 27 जानुवारि मा होनना बुङो 2020 बेवहाय जों मोनसे BTR गभर्नमेन्ट अफ इन्डिया आसाम आरो जों सोमावसारग्रा हान्जाजों मोनसे गोरोबथा जानानै फैदों दायो जा BTR सुक्ति आरो बे BTR सुक्तिनि जि मोनफ्रोमबो दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि जि सार्थ दिनै बेखौ पलिटिकेल मोनसे माने सेटआपनि दारै बा पलिटिकेल वेजों बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि खारनायनो राजखान्थियाव आङो 34 नं हरिसिंगा समस्तिनि आं UPPL दोलोनि सासे बिजाथि दा बुंनो थाङोब्ला नैबे जा BTR नि जि माने इलेक्शन जानो गोनां बिनो गिबि खेब आंनि राजखान्थियाव आगान होनाय नोंथाङा कन्टेस्टआ सोरनो जागोन मा सोर सासे बिजाथिजों ओरैनो सरासनस्रा जोङो बेरायगासिनो जों नायगासिनो जोङो नुनो मोनो जे जि BTR मोनसे सुक्ति जों खालामबाय आरो बेखौनो दिनै दुलाराय बर' रायजो राजाजों लोगोसे ओनसोलनि गासैबो रायजो राजा गुबुन गुबुन माने कास्टनि जेनेरेल कास्टआवनो थायाथों मानो दिनै माइनरिटिस बिथांमोनानो थायाथों मानो आरो बेजों लोगोसे गुबुन हारि बिथांमोनाबो दिनै UPPL दोलोआवनो जथेस्थ' जुगदान जानायखौ जों नुनो मोन्दों आरो दिनैनि तारिखाव जोंहा मोनसे लिगेसि थाबाय जिहेतु जोङो BTR एग्रिमेन्ट खालामबाय दा बेखिनि समाव जों नुनो मोनो जे गभर्नमेन्ट साइडनिफ्रायबो जथेस्थ' माने UPPL दोलोआनो जाहाथे सरकार गठन खालामो मानो होनना बुङोब्ला BTR एग्रिमेन्टनि मोनफ्रोमबो दफाखौ माने फुलफिल खालामनांगौ बा इमप्लिमेन्ट खालामनांगौ दा दिनैनि बेलायाव आंनि समस्तियाव आं जथेस्थ' आं बेरायनानै आं नुनो मोनबाय दिनै जोङो बिसेसकरि साबा केन्डिडेट दं 1 नम्बराव जोंहा त्रिदिप कुमार दैमारि जाय बिथाङानिखि स्पिकारमोन आवगायनि जि BTC नि नैथियाव जोंहा हरिन्जय बर' BJPनि केन्डिडेट थामथियाव आं थाबाय बेनिफ्राय बापन राभा जाय बिथाङानिखि उना बर'निफ्राय टिकेट मोनदों बेनिफ्राय सुरेन बर' जाय बिथाङा भटार्स पार्टी अफ इन्डियानिफ्राय सासे माने बिजाथि दा बेखिनि समाव जोङो नुनो मोनो गासैबो आंनि जे माने हरिसिंगा समस्तिनि जि रायजो राजा बिथांमोना दिनै UPPL दोलोखौनो देरहा होगोननि बेबायदि मोनसे मा होनना बुङो सिद्धान्त बिथांमोना दं दा दिनैनि तारिखाव जुदि कन्टेस्ट सोरजों जागोन होनना बुङोब्ला जोङो BJPजों जागोन बेबायदिखौ एसे नुहुरो खिन्थु हरिन्जय बर'जों जाया किन्तु BJPजों जागोन खोथाया जाहैबाय मा बिथांमोना जिहेतु दिल्लीयावबो जि मोनसे सरकार दं फारसेथिं माने स्टेटआवबो जिहेतु माने सरकार दं दा बे हिसाबै BJPजों जोंहा कन्टेस्टआ एसे जागोनखौ नुदों किन्तु दिनैनि तारिखाव मरलेस UPPL दोलोआनो माने सरकार गठन खालामगोन
बां माने बे जि 34 नं हरिसिंगानिफ्राय आं देरहालांगोन बेखौ आङो माने दाथियै आं बुंनो हायो मानो होनना बुङोब्ला जे त्रिदिप कुमार दैमारि जाय बिथाङा स्पिकारमोन बेखिनि टाइमाव बिथाङा जेबो मावाखिसै आरो बेजों लोगोसे बिथांनि जि माने हस्पिटेलिटी रायजो राजाजों जेरैबायदि माने जिरायनानै दुखु बेफोर बादि दुखु खस्थ' बा बहुत रायजो राजानि बाथ्रा खौरां बेबायदि खोनासंनांगौमोन बिथाङा नाथाय दिनै रायजो राजा बिथांमोना जथेस्थ' माने दुखु मोनदों हय बिथाङा जेबो मावनो हायाखिसै खिन्थु बिथांनि जि हस्पिटेलिटी बियो जुदि मोजां जानायमोनब्ला रायजो राजा बिथांमोना जथेस्थ' बिथांमोन माने एसे मा होनना बुङो सापर्ट खालामगौमोन बेजों लोगोसे दिनै रिन्जय बर'नि बाथ्रा खिन्थु बहाय जि बिजेपिनि मोनसे माने बारहावाया गैया नङा हरिसिंगा समष्टियाव खिन्थु केन्डिडेटखौ लानानै बिथांमोना प्रब्लेम जादों बिजेपि दल हिसाबै रिन्जय बर'आ मानो होनना बुङोब्ला मोनसे समाव फरायसा आफादनि मिरुनि सासे दैदेनगिरिमोन नाथाय बियो माखासे दुलाराय फरायसा आफादनि माखासे अर्गानाइजेशननि इनडिसिप्लिन खामानि जि मावनायखाय बिथांखौ माने एक्सपेल खालामनाय जादों दा बेखिनि बेलायाव सासे एक्सपेल खालामजानाय सोद्रोमाखौ बा सुबुंखौ दिनै नेशनेल पार्टी जेरै बिजेपि बायदिया जुदि लाबोनानै केन्डिडेट होनायाव बहुत सिनियर कर्मी बिजेपिनि बिथांमोना दुखु मोनदों आरो जेब्ला रिन्जय बर'नो जे टिकेट होदों बेखिनि टाइमाव 34 नं हरिसिंगानि माने बिजेपिनि सोद्रोमा बिथांमोननो माने सोङाखिसै बा बिथांमोननिफ्राय जेबो एडभाइस बा कनसेन्ट लायाखिसै आरो बिनिखायनो दिनै बिजेपिनि बहुत माने सिनियर मावथि लोगो बिथांमोना दिनै बिथांमोना बिजेपिनो भट होगोन होआखौ बुङाखै खिन्थु बिथांमोनहा जे मोनसे चेन्जनि बाथ्राखौ बुंबाय थादों दा बिनिखायनो नैबे 34 नं हरिसिंगानि जि माने मोनसे बारहावा बेयो जाहैबाय मोनसे चेन्ज आरो बेजों लोगोसे जोंहा बहुत माने जि भिजन दं आरो बे भिजनखौ अलरेडि मोनसे मेनिफेस्ट' बा इस्तिहार मोनसे बानायनानै जोङो रायजो राजानो जोङो माने होगासिनो दं नोंथाङा देरहागोन ना सिउर दिनैनि तारिखाव देरहागोन होननानै आङो बुंनो हायो आङो सिउर दं मानो होनना बुङोब्ला दिनै रायजो राजा बिथांमोनानो जथेस्थ'खिनि माने सापर्ट खालामनायनि बाथ्राखौ बिथांमोना बुंदों आङो माने गुबुन कास्टआव थांब्लाबो बिथांमोना जथेस्थ' माने सोलायनायनि बाथ्राखौ बुंदों दिनै असमियाफोरनियाव थांब्लाबो बिथांमोना जथेस्थ' माने मा होनना बुङो सोलायनाय बाथ्राखौ बुंदों माइन'रिटि बिथांमोनाबो दिनै सोलायनाय बाथ्राखौ बुंदों दिनै आदिबासि उराव सान्थाल बिथांमोनाबो सोलायनाय बाथ्रा बुंदों दिनै राभा बिथांमोनाबो दिनै सोलायनायखौ नागिरदों आरो बेजों लोगोसे हिन्दीबासि बिथांमोनाबो सोलायनायखौ नागिरदों बेंगलि माने स्पिकिं बिथांमोनाबो दिनैनि तारिखाव सोलायनायखौ नागिरदों आरो बेनिखायनो आं दाथियै बुंनो हायो जे आंनि देरहानाया दिनैनि तारिखाव निश्चित दा खोथाया जाबाय जिथु बिटिआरनि इलेक्सनमोन बेयो 4 एप्रिलावनो जागोनमोन बे कारण बे महामारी जिथु कर'ना भाइरासनि थाखाय बहुत बेक जाबाय बेनि जिथु बिपिएफनि सरकार सालायनाय बेबो 27 एप्रिलनि जोबनानै थांबाय बे हिसाबै जोंनि बिटिसिनि जिथु हाखन रुला माने गभर्नरनि आखायाव थांबाय बेनि सायाव नोंथाङा मा बुङो जे बिटिआरनि इलेक्सन बियो 4 एप्रिल खालार खालिनो जानो गोनांमोन खिन्थु दुर्भाग्य जे दिनै बुहुमनांनो मोनसे COVID-19नि जे माने थासारि आरो बेखौनो नोजोर होनानै जोंनि बिटिसि ओनसोलावबो बेखौ जथेस्थ'खिनि गभर्नमेन्टनि जि गाइडलाइन्स बे गाइडलाइन्स मथे बे ओनसोलनि साफ्रोमबो मानिदों सरकारनि जाय बिखया बिथांमोनाबो जथेस्थ' मानिदों आरो बेजों लोगोसे जि 4 एप्रिलाव जानो गोनां जि इलेक्सन बेखौ दिनैनि तारिखाव दोनथ'दों खिन्थु बे नङा जे इलेक्सन जाया बे नङा दिनैहालागैबो नमिनेसन जि फाइलिं खालामनाय बेखौ दिनैहालागैबो मा होनना बुङो उइथड्रल खालामाखै बे दिनैसिमबो माने मोनसे कन्टिनिउवास प्रसेसआवनो दं दा खोथाया जाहैबाय 27 एप्रिलाव जि बिटिसिनि जि माने मियादमोन बे माने जोबनो थांबाय जि माने भेलिडिटिमोन बे जोबनो थांबाय आरो दिनैनि तारिखाव गभर्नरनि मोनसे सासन जादों आरो बे सासना जाहैबाय कमप्लिटलि मोनसे कनस्टिटिउसनेल जि प्रभिजन आरो बे प्रभिजनावनो बे बाथ्रा लिरनाय दंखायो जे मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ सेटआपआ जेब्ला बिनि भेलिडिटिया जोबहैनो थाङो अब्ला गभर्नरा बेखौ सामटाइम्सनि कारणे बेखौ माने आखायाव लानो हायो एबा गभर्नर रुल जायो
दा बेबायदिनो कन्स्टिटिउसनेल जिथुनिखि प्रभिजन बे प्रभिजन बायदिनो दिनै प्रफेसर मुखि बिथाङा गभर्नरनि जि दायित्व आरो बे दायित्वखौ दिनै बिटिसि ओनसोल बा बिटिआर ओनसोलाव दिनै बिथाङा सामलायगासिनो दं दा बेखिनि समाव अनेक माने जाय बिथांमोना मा होनना बुङो केस फाइलिं खालामदों बेबायदि जोङो पेपार कागज टिभि जों नुनो मोन्दों खिन्थु बाथ्राया जाहैबाय दिनै प्रफेसर मुखि बिथाङा जेब्ला गावनि एफिडेभिट हाइकर्टआव होयो आरो अब्लानो बिथाङा स्पष्ट बाथ्रा बुंखादों जे एडभकेट जेनेरेल आसामनि बिथांनिफ्राय एनअसि मोन्दों आरो बेजों लोगोसे चिफ मिनिस्टार अफ आसाम बिथांनिफ्रायबो मोनसे एप्रुभेल मोन्दों आरो बेजों लोगोसे WPTनि जि माने मिनिस्टार चन्दन ब्रह्म बिथांनिफ्रायबो एनअसि मोन्दों दा एनअसि मोननायखाय बिथाङा दिनैनि तारिखआव बिटिसिखौ मोनसे रुल खालामदों दा बिथांमोना अभिजुग बेबायदि माने पिएल केस खालामदों मादों खिन्थु थेवब्लाबो जि माने कन्स्टिटिउसनेल प्रभिजन मथे जि गभर्नर रुल जादों बियो माने कन्स्टिटिउसनेलि जास्टिफाइड होननानै आं माने सानो गोजोननाय थाबाय बिथां S.Sanzarang बा सनजय सरगारि सारनिसिम नोंथांनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय साबायखर बावहरनाय थाबाय नोंथांनिसिम बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि मोगा मोगि आयदाखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।